अनलायनाय जागोन ना मुगैलायनाय जागोन बो आरो हिनजावा बुङाखै माथो फंसेबो थांगोन थाङा हेलो हाय गाइस और एक वीडियो मैंने सुबह देखा हूँ तो देखते हैं क्या इसके साथ क्या हो गया दोनों के साथ क्या हो रहा है तो वीडियो ऐसे देखते हैं क्या हो गया क्या हुआ सुनते हैं इंडियन नि नम्बर 1 मेडल होन थेवबो बिनि गेजेराव आं बिहारि जनो नागिरदों बे बिहारि जनो नागिरनायाव जाय हिनजाव गुदिखौ आं लानानै थांगोन लाबोगोन बिनि न'आव थांनो आं हमजादों रायजोनि हेंथायै आं मावनाय जादों समाजनि हेंथा खामानि मावनायाव आं दिनै हमजादों आं हिनजावखौ लांमारा बेखौनो बुं आंथ' हिनजावखौ लांगोन जेथिया हिनजावनि बिमा बिफाया फैगोन फाथैलाय बिसिगोन होनब्ला आं लांगोन नों वारनिं होनायाव मानो फैनायमोन आं खिथानांगोन वारनिं होनायाव मानो फैनायमोन नोंलाय वारनिं होनायाव मानो फैनाय माने तारमाने हिनजाव लाबोदों गथ'आ सोरबाला बेनो होननानै नों बुंनांगोन गथ'आ सोरबाला आंनि हिनजाव गथायनि नामा जाबाय सुमि हिनजाव गिदिर नामखौ नामा जाबाय रुपेश्वरी बसुमतारी हिनजावनि नामा जाहैबाय सुमि दैमारि नार्जारि अनलायनाय जागोन ना मुगैलायनाय जागोन बो आरो हिनजावा बुङाखै माथो फंसेबो थांगोन थाङा हौवानियाथ' जोंनियानो जेबो थाङाबा थाङा थांनो गोसो दंना हिनजावा बुं फाथैलाय बिसिबाय थांबारा ओइ माथो बुङोब्रा बेयावबो थांगोन नामा आरो जोंनि जायगानि मानसिनो जों बेखौबो दा दख'ना थुनानै ओमफ्राय बे हौवाया जाथाय मा थाखाय गाखो हौवा दंमोन इखौ बुंजोब जों बेबायदि खालामनायखौ नायबाय थानो हायाथ' मा थाखाय गारबो हौवाखौ सासेखौ हौवायानो इथाखा खालामबा बिना गारनाय जादों बियो अनो ना अना बियो आंखौ अनो सोर अनसिनो खालामनायखौ नों मानो अरजाबावनांगौ आरो नोंलाय मानो मालाय फिसाखौ लाखिबावनांगौ थांदो नोङो हौवा गोदान जनो नालाय थांदो नोंलाय मानो लानांगौ जोंनि बया फिसाखौलाय बे हल'नि फिसा जाबाय